हायनामुलि दंना गैया हायनामुलि हो मा खालामबाय हालाय सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो हेल' लोगोफोर नैबे आंनि साइकेल आरोना ओमफ्राय साइकेला बिराद गोबाव जाबाय आरोना 2010 आव जेब्ला आङो मेट्रिक पास जादोंमोन अब्ला आं बायनायमोन आरोना नै दायो बेसेबां गोबाव जाखो नै दायो आगष्टनि 12 तारिखआव बायदोंमोन आरोना 2010 नि आगष्टनि 12 तारिखआव बायनायमोन बे साइकेला ओमफ्राय नायदो कन्डिशना माबादि साइकेल हेन्डेल जला जोब्बाय आरोना ओमफ्राय गोबावबो जाबाय ओमफ्राय एसे एनै बानायनांबायबो आरोना खरसाबो जाफिनबाय आरोना बहाथो गोबाव जोरनो आरोना नङा होमबा बेसे एनैयाथ' बानायना लाखानांगोन ओमफ्राय थेवब्लाबो नै आं जोथोन लाखिनानै दासिमबो गोदानैनो दङ आरोना लोगोफोर आंनि साइकेला नै एलाय नै फाइनालि सबायखौ सायखांबाय जोंना आइया नै फाइनाल दायो आं न'निफ्राय बारनबोबाय आरोना लोगोफोर दायो आङो सबाय लायनो नागिरदों सबाया माने सबाय गुथिया दंखायोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो होख्रेमखानायखौसो नांगौ आरोना ओमफ्राय जोंना बिमाया माने एसे बोरैबाय नालाय ओमफ्राय मावदांनो एसे दुरबल जाबाय आरोना ओमफ्राय दायो सबाय होख्रेमखानायाव लायनो थिननायखाय माने आं लायनो नागिरबाय आरोना गामि खाथिनि बाजाराव दिनै मंगलबार हाथाय जायो आरोना ओमफ्राय बे बाजारनि नामा जाहैबाय हालां बाजार आरोना लोगोफोर दा नोंथांमोना सेयार खालामगोन एसे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों आरोना नोंथांमोना नायलांथां आंनि गेजेरजों ना सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो नोंखुनजोआ हले संनो खावनो बिहामजो नागिरबायो बिदि आरोखि नङा होमबा होमब्ला थांबाय थानोसै गोरिब जिबनबाबो इन्जय लानांगौ आरोना बहाथो गोरिब जिबन होननानै बहाथो टेनसनाव थाबाय थानो नङा होमबा एसे फ्रिबो जानांगौ आरोना इन्जयबो लानांगौ दा थांबाय थानोसै आरोना लोगोफोर बाजाराव फाइनाल लोगोफोर नै मंगलबार बाजारखौ मोनफैबाय जोंनि लकेल बाजारखौ नै ओरैजाय दखान बायदिसिना दङ गस्ला बायदिसिना फाननाय नै दे आं बैनिफ्राय हाबबोबाय आरोना ओमफ्राय बाजैमोनाव गल' गथ' नायलाजोब्बाय ड्रेस बासिगासिनो दङ नै ओमफ्राय हाथायनो सादा ना दादा सादा फानदों आरो सादाव फानदों नै ओमफ्राय सबाया अबेथिं फानो आं हरैजाय नागिरहैनोसै आरोना ओंखाम बाथुलो दिनै मंगलबार बाजार ना हालां बाजारा जोंना लकेला नै लबार नै साहा दखान आं ओरैनो जास्ट खावब्ला सिब्लाल' खिन्थिनोसै नोंथांमोननो मना लादों नै मना फिसा फिसानो दादा मोजां दं ना बिराद गोबावसै आरोना बे दखान होनाया थाथ' दे सबाय होख्रेमखानाय दंना नै सबाय होख्रेमखानाय ए गुथिया दंखायोमोन दंनाया सोरनावबा दंखायोमोन होख्रेमखानाया बेसेबां बे 40 थाखा 40 थाखानि नैबे आनैनाव लाबाय आरो 40 नि एसे लाबाय नै लोगोफोर बे 40 थाखानि होख्रेमखानाया बेल'सै आरोना नङाबा एसे लादेरबावोमोन मंगलबार हाथाय नै 100 माल ओरैबो नै जिरा लांदेरनाय जिरा बग जिरा हरलाय 20 रुपिस माला फैदो दे आदा खिथाहरदो माला हासिगो जाम्बा जायो आजिखालि फैसा खामायनांगौआ ना दादा आफाया दं आरोना नै आदाया माला फैदों न'खर संसार नङा होमबा नै सबाय लांफैब्र'दा सबायजों माबाजों जानो साम'जों सबाय गुथिया दंखायोमोन ओमफ्राय दा होख्रेमखानाय लांफैबाय नै मनायाव फैसा बेसेबां दंबावोब्रा बग जिरा नै फैसाया आयौ माथो दंलाय लाम दंबावलै माथो दख'नाबो मोनो नै दख'ना मेरला दखान दं लाजियो बिसोरो जोंना आं खिन्थिला लाजिगोन दानो ओमफ्राय नै आलु सामब्राम आलुआ दंखायो जोंना बायनाङा आरोना हाब आब'आ मा लाखो आब' बायदिसिना ए दे साहा दखान दं नै वाव नोगोर बासिदों नै आलु सामब्राम बायदिसिना एकदम मोजां ना मोजां दे एकदम मा लांफैदों बिसोरो ए देलायग्रा लांफैदों सिख्लाफ्रा देलायग्रा लांफैदों नै स्कुलाव फैनायानो ओरैजायबो मेरला दं आरोना गस्ला दखान बायदिसिना दखान ओमफ्राय नै सासानाव मा मोनो नै नायदो एकदम मा माल दं नै
मा मा बुस्थु दं दे बुंलाय हायना मुलि दंना गैया हायना मुलि हो मा खालामनो हालामोन फोथायनोब्रा फोथायनो सिख्ला मोजां मोजां हाबा जाखानायफोरखौ दोनखारबावनोब्रा गैया हरदोब्रा 500 11 होलांसै आं गैया हराखिसैलै दंमोन खोमा ना हराखिसै औ हायना मुलि नागिरदोंमोन नै ओरै मेरला दखान दंलै हुरमुला लांनानै उनाव थफ्लासे हुरमुलालाय मोनसे हुरमुला मोनसेयो खयथासे 8टा 10 थाखानि 8टाल' नै हुरमुला ओरैजा अमा बेदर फानो अमा बेदर दा लोगोफोर आङो जेखौ नांगौ बेखौ जल्दि लाना फैबाय आरो ना ओमफ्राय संनो नांसिगौ नालाय ओमफ्राय बेखायनो आङो थाब जल्दि लाना फैबाय माने आङो जोंनि हालां बाजार मंगलबार हाथायखौ आं नोंथांमोननो बारा मोजां एक्सप्लर खालामनो दिन्थिनो हानाय जायासै बेनि थाखाय सरि आरो ना लोगोफोर दा आं थांबाय थानोसै जल्दि नांगौ नालाय ओमफ्राय बेनिखायनो खावब्ला सिप्ला नोंथांमोननो दिन्थिनानै आङो फैबाय आरो ना दा लानानै थांबाय थानोसै सबायजों साम'जों नङा होमबा एकदमबारे गंगार दुन्दिया गारसननानै संनोसै आरो ना बिराद गोथाव मोदोमलायनाय नङा होमबा रेडि ना ओमफ्रायहाय लोगोफोर आङो मंगलबार हाथाय जोंनि हालां बाजारनि मंगलबार हाथायनिफ्राय आङो दायो नै हुरमुला लाबोदोंमोन आरो ना ओमफ्राय आं बेखौ नोंथांमोननो जानानै दिन्थिनोसै गैया ओमफ्राय लोगोफोर सबायजों साम'जों ओंख्रिया सोरनि फेभराइट बेखौ भिडिअनि कमेन्ट बक्सनि गाहायाव फोरमायहरदो सोर जानो गोथाव मोनो नङा होमबा कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय जोंना बाजैया मालाय बाजै स्कुलाव दोनलांना दोनो बाजैया उन्दैफोरखौ दा आं थांबाय थानोसै आरो ना लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय नोगोर बाक्सा जायगायाव थांबाय गारिजों बाय